हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलि नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों देग्लायबो जाला नामा। बेयो मोनसे गोदान बैसागो मिउजिक भिडिअ। दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों मिथिसार आरो माइनाव। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि सापर्टिं आर्टिस्टफोरानो जादों रिंखां आरो लुना। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखै, अब्ला नायनानै लादो। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों दैसा बसुमतारी। फुलि नायनो थाखाय बिथांमोननि रानिपुर क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान बैसागो मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों फुंबिलि बसुमतारी आरो नैबे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों मिथिसार नार्जारी। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै होनो हागोन आरो आं नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव आंनि वाट्सएप ग्रुपनि लिंकखौबो होनानै दोनदों। नोंथांमोना थाबैनो वाट्सएप ग्रुपआव जइन जानानै आंखौ मेसेज खालामनो हागोन। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बयनिसिमबो फैबाय थानाय गोदान बोसोर बैसागो बोथोरनि आंनिफ्राय सिगांग्रो आंनि अननाय, सिबिनाय, खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन। नैबे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो कमेन्ट खालामनानै मोनसे गालांदो।